भारतारि रावफोराव राव सोलायनायनि सायाव हारोंथाइ सोबांनाय मावबादा बर' हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि नब्लाङाव सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डिया लेंगुवेज मिसरिउनि नेशनेल ट्रेन्सलेशन मिशननि बानजायनायाव आरो लोगोसे डिपार्टमेन्ट अफ बर' बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हेफाजाबाव थांनाय 7 जुलाइनिफ्राय 9 जुलाइसिम सानथामनि हाबाफारि भारतारि रावफोराव राव सोलायनायनि सायाव हारोंथाइ सोबांनाय मावबादा बर' हाबाफारि लादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै आलायखुंग्रि आरो गंसे कंक्रिट नोगोरनि मेटाफिजिक्स मुंनि बिजाबफोरखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि डक्टर जनिन मुसाहारिया। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एचअडि अफ बर' प्रफेसार इन्दिरा बर', डक्टर बिजितगिरि बसुमतारी, डक्टर लाइस्रि महिलारी, डक्टर सिरिसान नार्जारी, मिस्टार फारिकित सरगयारी, मिस्टार बिश्वदीप गगৈ आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। जोंहा थांनाय 7 जुलाइनिफ्राय दिनै 9 जुलाइसिम माने सानथामनि हाबाफारि लानानै जोंहा स्किल डेभेलपमेन्ट ट्रान्सलेशन वर्कशप जादों बर' लेंगुवेजनि सायावहाय। बे सेलआ बे इन्डियान लेंगुवेजेसनि सायाव खुङो आरो जोंनियावहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बर' रावनि सायाव खुंफैदों बिथांमोनहा। जोबोद मोजां मोनसे हाबाफारि आरो बियो बिथांमोननि सेलनि सिङावहाय NTMD बियो मोनसे मख'जाथाव प्रजेक्ट आरो बे प्रजेक्टनि दारै बिथांमोनहा गुबुन गुबुन रावनि सायावहाय बेबायदि हाबाफारिफोरखौ लाबाय थायो। दा जोंनियावबो बोरैबा माने खाफाला गेवदों होनजागोन। जोंनि बर' बिफानावहाय जों बेखौ खुंनो खाबु मोननानै जों गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे सानथामनि जि हाबाफारि लानानै खुंनाय बेवहाय जोंहा गासै सानथामाव 9 क्लास जादों। टेक्निकेल सेसननि क्लासआ 9 जादों आरो बे 9 क्लासाव जों गुबुन आयदाखौ जोङो माने बुथुमनानै बा बिथिंखौ हानहरनानै क्लासफोरखौ लाहोनाय जादों आरो बेवहाय बै जि थिखानाय आयदा बे थिखानाय आयदायाव जायफ्रा रोंगौसार गोनां बा रोंगौथि गोनां रिसर्स पार्सन बिथांमोनखौ जों एखेबारे थांखिनानै लिंहरनानै जोङो बे क्लासफोरखौ लाहोनाय जादों। आरो दिनै जोंनि भेलेडिक्टरि फांसनाव जोंनि बाहागो लागिरिफ्रा होनखादों जे बेवहाय बाहागो लानो मोननानै बिथांमोनहा गोबां मुलाम्फा मोनदों होननानै। थारैनो जों आंबो फ्राय क्लासावनो आंबो थादों आरो खोनासंदों। नंगौ जे मोनफ्रोमबो क्लासानो मोनफ्रोमबो जोंनि टेक्निकेल जि लेक्सार बे लेक्सारफ्रा जोंनि साफ्रोमनिबो थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां माने खामानियाव गोनां आरो बेफोरखौ जों गोसो लानानै मावलांबाय थानो हायोब्ला जोंनि जि बर' रावनि माने रावस्लायनायनि आयदायाव जिबायदि आवगायनांगौ बेबायदि आवगायनाय खामानिखौ जों आवगायहोनो हागोन। आरो दिनैहाय टेक्न'लजिया ओरैबायदि एडभान्स जाबाय, ओरैबायदि जौगाबाय, मेसिन ट्रेन्सलेसन दङ, बायदिसिना दङ। दा बेफोरखौ जोङो माबोरैहाय इउटिलाइज खालामनो हागौ बेनि सायावबो जोंहा जर'खायै दिनैहाय लास्ट क्लास मोनसे दङमोन आरो बेवहाय बिथाङा NTMनिफ्रायनो फैदोंमोन बिश्वदीप गगৈ। बिथाङा खोब मोजाङै बुंफोरलांदों आरो बेफोरबायदि क्लासखौ जायफ्रा खोनासंबाय गोसो होनानै जानो हागौ बर'नि रावस्लायनाय बिथिङावहाय बिथांमोनहा मुखुबै नांथाबनो हागोन आरो जोंनि बर' रावखौ माने गुवारनिफ्राय गुवार आवथायाव लांनायाव बा टेक्न'लजि बिथिङाव माने गुवार जायगा होनायाव बिथांमोनहा मैखोम बिफाव लाहैनो हागोन। आरो बे बिफाव लानायाथ' जों खालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिल' खोथा नंला, एज ए हल बेखौ मावनांगोन। आरो दा जेरैबायदि सेलआ मावदों बा CSTT जोंनियाहाय दा बिथांमोनहा माने बर', हिन्दी, इंराजि ग्लसारि बानायगासिनो दङ बा बेफोरबायदि खामानिखौ सिगाङाव मावबाय आरो दा मावगासिनो दङ। दा बेफोरबादिनि गेजेरजों खालि बेखौ हार्ड कपिल' दोनालासिनो बेखौ डिजिटेल फर्माव लाबोयोब्ला बियो माने जोंना टेक्न'लजिकेलि जोङो बर' रावखौ माने गुगोलाव जों सार्च खालामबानो मोननो हानाय जागोन। अब्ला जोङो बे बुहुमनि मानसिफोरनो जों दिनैहाय साइन्सनि बेलायाव माबा जापानिस चाइनिस लेंगुवेजफोरखौ जों जेरैबायदि सोलोंनो हानायनि खाबु मोनो, थिग बिदिनो बैफोरबायदि ग्लसारिखौ जोङो डिजिटेल फर्माव दोनहैयोब्ला टेक्न'लजियाव जों लानानै थाङोब्ला बेखौ जों बुबानो मोनोब्ला जोंनि बर' रावखौबो जों गुवारनिफ्राय गुवार आवथायाव लांनो जोंहा खाबु जानानै फैगोन। दासिम जों बे टेक्न'लजि बिथिङावहाय उनफिननानै दङ आरो बे उनफिननायखौ जोङो नोजोर होनानै जोंनि साफ्रोमबो सुबुङानो, आरो बेखौ गुबुना रावबो मावनाय नङा, जोंनि बर' मानसिफ्रानो जों मावनांगोन। आरो बेखौ नोजोर होनानै जों साफ्रोमबो बे खामानिखौ मावनो आवगायबोयोब्ला जोंनि रावाबो टेक्न'लजिकेलि बिराद एडभान्स जागोन। बेखौ नुहुरखानाय बाथ्राखा। खिन्थु सम लानो हागौ, खिन्थु बयबो मावनांगोन आरो गोसो होनानै मावसोमनांगोन। मोनसे फ्ल' फैदों बियो जे बे फ्ल'आ हयथ' लासै लासैनो गोमालांफिननोबो हागौ। मोनफा मोनफा बेबायदि फ्ल' फैयो जे जोंनि गार्जेनफ्रा
माने गथ' गथायफोरखौ मोनसे समाव जानो हागौ माने मोजां फरायसालि गैलामोन मालामोन दा लासै लासै जोंनियावहाय मोजां फरायसालिफ्रा फैगासिनो दङ सोरखारनि माने बायदिसिना हाबाफारिफोरनि गेजेरजों थ' जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा मोजांनिफ्राय मोजां जायोब्ला जोंनि गार्जेनफ्राबो मा खालामगोन बर' बिजोङावनो फरायनो होगोन आरो दा आं बहाबा गामियाव खोनादों जे बिथांमोनहा मिटिं खुङो ज' मिटिं खुङो आरो बिथांमोनहा रिजुलेसन लादोंनो जे अन्तत क्लास गुदि फरायसालियावनो फोरोंथारनांगोन नङाब्ला बिथांमोनखौ जुरिमाना फोनांनाय जागोन दा बैखौ नोजोर होनानै जोंनि जि रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनाय बर' बिमा बिफा दा बैफोरखौ नोजोर होनानै हयथ' जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि गामि स्कुलावनो फोरोंगोन आरो बेबायदि जोङो थाखो बा थाखो द'सिम जुदि जोङो बर' मिडियामजोंनो जों फोरोंनो हायोबा जोंनि गथ' गथायफोरखौ बे निस्सय बे क्लास 10सिमखौ बे बर' बिजोंजोंनो फरायनो गोसो जाखागोन मानो होनबा नोङो 6, 7आवसो नोङो गुबुन मिडियामखौ लाहैनांगौब्ला बेयावबो बिराद प्रब्लेम एराइज जायो जेंना सिखारो थ' जोंनि फरायसाफ्रा जानो हागौ जिबादि दा दोहौ मोनसे फैगासिनो दङ जे बे दोहौखौ नोजोराव दोननानै जुदि माने बिजोंखौ जों बर' बिजोङावनो दोनोब्ला बे बर' बिजोंनि इयुनाबो गोजों आरो बै बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्रा माने बांसिनै जोंनि बिमानि रावखौ सिबिनायावहाय बिसोरो मोजांसिनगोन आरो बे मोजांसिननाय बैबादि सोद्रोमा बैफोरबादि सुबुं धोनखौ जोंनो नांगौ आरो बे सुबुं धोना ओंखारबोयोब्ला जोंनि रावाबो निस्सय माने बे बुहुमाव गोसार होनायाव मैखोम बिबान बानफुंगोन आरो बयनिबो थाखाय खाबु गोनां जानानै फैगोन गोजोन्थों राष्ट्रीय अनुवाद अभियान नेशनेल ट्रांसलेशन मिशन CIL পৰা আমি বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ডিপাৰ্টমেণ্ট অফ বড়োৰ লগত কোলাবৰেট কৰি আমি 2খন ৱৰ্কশ্বপ কৰিছিলোঁ এখন ৱৰ্কশ্বপ হ'ল আমি 3খন বড়ো অনুবাদ আমি ফাইনেলেট কৰিলোঁ ইয়াত ৰিভিউ কৰিলোঁ এই 3খন কিতাপ আমি উলিয়াম অলপ দিনৰ ভিতৰতে পাব্লিছ হ'ব আৰু তাৰপিছত আমি 3 দিনৰ কাৰণে এটা ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰাম কৰিলোঁ ইয়াত সেই ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰামটোত প্ৰায় 45-50 পাৰ্টিচিপেণ্টে আমাক ইয়াত ভাগ ল'লে আৰু প্ৰায় 10জনমান স্কলাৰে তেওঁলোকে ইয়াত লেকচাৰ দিলে ট্ৰেইনিং দিলে আৰু এই ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰামটো অতি সুন্দৰকৈ হৈ গ'ল বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ বড়ো ডিপাৰ্টমেণ্টে আমাক যিমান ছাপৰ্ট দিলে ইয়াত সকলো তেওঁলোকে ফেচিলিটি ইয়াত দিলে থকা খোৱা ইত্যাদি আদি কৰি গোটেই এৰেঞ্জমেণ্ট তেওঁলোকে আমাক হেল্প কৰিলে নহ'লে মাইচুৰৰ পৰা ইয়ালৈ আহি আমাৰ কৰাত ইমান উজু নহ'লহেঁতেন গতিকে এই সুযোগতে মই বড়ো ডিপাৰ্টমেণ্টৰ যিসকল ফেকাল্টি যিসকল কৰ্মচাৰী আমি সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ আৰু বিশেষকৈ ধন্যবাদ দিছোঁ যিসকল পাৰ্টিচিপেণ্ট যিসকলে আহি এই ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰামটোত ভাগ ল'লেহি আৰু মই ভাবোঁ এই ভাগ লোৱা ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰামটোত ভাগ লোৱা যিসকল পাৰ্টিচিপেণ্ট তেওঁলোকে আগলৈ ট্ৰান্সলেশ্যন কৰিব বড়ো ভাষালৈও কৰিব বড়োৰ পৰা ইংৰাজীলৈও কৰিব পাৰে আৰু তেনেকৈ কৰিলেহে আমাৰ ভাষাৰ উন্নতি হ'ব গতিকে ভাষাৰ উন্নতি কৰিবলৈ হ'লে আমি কাম কৰিব লাগিব আৰু তাৰোপৰিও মই ইতিমধ্যে তেখেতলোকক কৈছোঁ যে আমি মাইচুৰতো ডাঙৰ ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰাম এৰেঞ্জ কৰোঁ তেওঁলোকে তালৈ আহিলে তাতো ভাগ ল'ব পাৰিব গতিকে আজি এই 3 দিনৰ পাছত প্ৰগ্ৰামটো অতি সফলতাৰে শেষ হ'ল আৰু আমি ভাবিছোঁ অতি মানে নেক্সট টাইম বা ফিউচাৰত আমি কিবা আকৌ কোলাবৰেট কৰি বড়ো ডিপাৰ্টমেণ্টৰ লগতেই হওক বা বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টৰ লগতেই হওক বা একেলগে সব 2-3টা ডিপাৰ্টমেণ্ট মিলি হ'লেও কিবা যদি প্ৰগ্ৰাম আমি কৰোঁ নিশ্চয় আমি ইয়াতে কৰিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু আজি যি সামৰণি অনুষ্ঠান সেই সামৰণি অনুষ্ঠানত অতি ভাল লগা কথা যে 2খন কিতাপ উন্মোচন হ'ল তাৰে এখন কিতাপ আপোনাৰ এইখন আপোনাৰ বড়ো ডিপাৰ্টমেণ্টৰ এগৰাকী ফেকাল্টি লাইশ্ৰী মহিলাৰী তেখেতৰ এখন কবিতা পুথি মেটাফিজিক্স অফ এ কংক্ৰিট চিটি আৰু বড়ো ডিপাৰ্টমেণ্টৰে আন এগৰাকী ফেকাল্টি বিজিত গিৰি বসুমতাৰীৰ এইখন কবিতা পুথি এইখনো আজি উন্মোচন কৰা হৈছে বড়ো সাহিত্যলৈ এইটো এটা তেওঁলোকৰ ভাল অৱদান মই ভাবোঁ তেওঁলোকে আগলৈও লিখি যাব আৰু পাব্লিছ কৰি যাব থেংক ইউ আলহী হিচাপে আপোনাৰ আজি 3 দিনৰ প্ৰগ্ৰামটোত আমি বেলেগ ফিল্ডৰ মানুহ মাতিছিলোঁ আপোনাৰ এজন আহিছিলে গুৱাহাটীৰ পৰা প্ৰণৱজ্যোতি নাৰ্জাৰী আহিছিলে তেখেতে কালি লেকচাৰ দিলে ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা আহিছিলে বিদুল বসুমতাৰী তেখেতে দিলে তাৰপিছতে আপোনাৰ অসম এইটো এডুকেশ্যন যিটো কাউন্সিল তাৰ নিজম নাৰ্জাৰী আহিছিলে তাৰপিছতে আৰু ইয়াৰ যিসকল লোকেল আমাৰ ইন্দিৰা বড়ো মেডাম এখেতলোকতো আছেই গতিকে ছায়েন্সৰ পৰা আছিলে আপোনাৰ কেমেষ্ট্ৰি ডিপাৰ্টমেণ্টৰ সঞ্জয় বসুমতাৰী তাৰপিছত জাৰ্নেলিষ্ট তেখেতৰ কি বসুমতাৰী তেখেতো আহিলে তেখেতে ক'লে জাৰ্নেলিজিমত কেনেকৈ ট্ৰান্সলেশ্যন হয় গতিকে যিমানখিনি বেলেগ ধৰণৰ টপিক আছে সেই সকলোকে আমি আমন্ত্ৰণ কৰিছিলোঁ তেখেতলোক আহিলে আৰু আহি আমাৰ ট্ৰেইনিংটোত হেল্প কৰিলেহি আমি গোটেই ভাৰতৰ 22টা ভাষাত কাম কৰিছোঁ
অসমীয়াটো আমাৰ কাম হয়, বড়োটো হয়, বেংগলীটো হয়, হিন্দীটো হয়। গতিকে 22টা ভাষাত হিন্দীত আমি যি কিতাপ কৰোঁ আমি বড়োটো একেখিনি কিতাপেই কৰিম। আমি এইটো নহয় যে বড়ো সৰু লেংগুৱেজ, হিন্দী ডাঙৰ লেংগুৱেজ, গতিকে হিন্দীত বেছিকৈ কাম কৰিম, বড়োত কাম কৰিম, আমাৰ তেনেকুৱা নাই। আমি চব ভাষাতে একেধৰণৰ কামেই কৰোঁ। গতিকে বড়ো বেলেগ ভাষাটো যি কাম কৰা হ'ব, যি কিতাপৰ কাম হ'ব, বড়োটো হ'ব, নিশ্চয় হ'ব। আৰু এটা কথা এইখিনিতে মই কওঁ, যোৱা বছৰ আমাৰ ইনষ্টিটিউটে CILৰ যিটো NTMে ফাৰ্ষ্ট টাইম বড়ো ভাষাত কনষ্টিটিউশ্যন অফ ইণ্ডিয়াখন ট্ৰান্সলেট কৰিলে। আৰু সেইখন যোৱা বছৰ কনষ্টিটিউশ্যন ডেট ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰপতিয়ে সেইখন উন্মোচন কৰিলে আৰু এতিয়া সেইখন ৱেবছাইটত এভেইলেবল হৈ আছে। সেই কামটোতো আমাৰ ইয়াৰ বহুত বড়ো স্কলাৰে আমাক হেল্প কৰিলে, নহ'লে আমি সেইটো কৰিব নোৱাৰিলোহেঁতেন। এইটো আপোনাৰ 2004 চনত বড়ো ভাষাই যেতিয়া সংবিধানত স্বীকৃতি লাভ কৰিছিলে, তাৰপিছত প্ৰথমবাৰৰ বাবে কনষ্টিটিউশ্যন অফ ইণ্ডিয়াখন বড়ো ভাষাত ওলাইছে। আৰু এতিয়া আমি ট্ৰাই কৰি আছোঁ যি আপোনাৰ 3খন চেণ্ট্ৰেল এক্ট, ন্যায় সংহিতা, নাগৰিক সংহিতা, এই 3খন এক্টটো বড়ো ভাষালৈ ট্ৰান্সলেট কৰিব পাৰি নেকি, আমাৰ ডিছকাশ্যন চলি আছে। থেংক ইউ।